guys, नोंथांमोनखौ आं दिनै इन्ट्र फैसालियाव बरायहरनाय जाबाय नोंथांमोना आंनि गुदुङाव फैनानै हाबफैफानो हागोन। आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरा गिबि गिबियावनो गोसो गैयाबाबो खनसे नैबे समप्रसिनि लाथा खानायखौ नैबे दैसा सेरनि जों जाबजों आंनि गोसोनिफ्राय खनसे स्राव बावहरग्रोनाय जाबाय आरो ना। ओमफ्राय माने आं दा गामियाव दंफैयो आरो ना, माने दैसेराव दंफैयो आङो बाहायफैगासिनो दङ फंबाय बिरजय। नायदोलाय भिडिअ इन्टारेस्ट जासिगोनलाय आरो ना। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम, गोसो गोदोरै गाव सिबना होथाबाथाय ना मा होनो मोसोल'। हेल' गाइस, नोंथांमोनखौ आं दिनै इन्ट्र फैसालियाव बरायहरनाय जाबाय नोंथांमोना आंनि गुदुङाव फैनानै हाबफैफानो हागोन। फैसालियाव आं माने बेयावनो थायो आरो ना दासान्दि माने फंबाय बावनो थायो जायो। आं बे जानजि गुजा सिखावखौ ओरैबायदि गिबायना जावखाबाय आरो उफाय गैया, आं दिनै हरसे बावनो थागोन। हरसे माने जानजि गुजा सिखावखौ गिजानाय फंबाय माने बेहायनो गन्द्रा खुरनानै थाबाय आरो ना रायजोफोर। उफाय गैया, गिनांगौबो जायो। औ, नों दा आंखौ लोगो मोनफैदों, मोजाङानो जादों। गोहो मोननाय बायदि मोनबाय आङो, माने इनार्जि बारायदों आरो ना। फाइनलि होनो ना मायो बेनो। जावलियालै बे मानसिया। बाहाय फैगौ बाहाय हनै लागाव जुम आउट वाह लागाव बाहाय काहासे दोन फंबाय खाथियावनो बन्द' खालामदोब्रा सिटारा। दोनैसो लोगो मोननाय फालायसो गोबाव उनाव। माया ब्रेसलेटआथ' एखेखारा जोंना हिटखा। ओमफ्राय फाइनलि लकेसना नुखाबाय माबे जायगायाव दङ, जोङो दै सेरावसो दङ आरो ना। ओमफ्राय आंबो दै सेरावनो दङ, आं बाइकखौ नेदोंमोन आरो गामियाव फैदों नालाय ओंखायनो आरो। माथो फाग्लासो जानो जाबोलायखै बेहालाय। ओमफ्राय मोनसे घटना जादों। मा घटनाब्रा? ओरै फैना खिथाफैना सानैजों थानानै रायलायाबा जायालै जोंना। मा घटना ओरैनो एक्जाक्टलि बुंनो थाङोबा? एक्जाक्टलि पियास 1 केजि निल' आधा पवाय पवासा। बेनो माने ओमफ्राय माबा बिराद सिरियास खोथा जानानै दं दा मिथिबाय रायजोफोर। मा खोथा? माब्ला ओंखारजाया बिसमुरियाव सिखाव ओंखारदोंनो मिथिबाय। मा सिखाव? सिखावा जाहैबाय बिसमुरियाव सिखाव ओंखारनाया ओरैबायदि गाज्रि जाहैदों, मस्ट वान्टेड। औ, बियो खावो जानजि गुसा खावो जायो। बिसमुरिनि सिखाव आरो ना जानजि गुसा खावो आरो आं ओंखायनो टाइट खालामना लाखायोब्रा दा ओंखायनो फैनो हागौ ना फाग्ला, बारजोंबो एदेरलाबायनो जा साग्लासो जागोनलै। मा जाफैलायबाय नै जानजि गुसा सिखावखौनो आरो। बा ओमफ्राय फंबायमोन मारै खबर सबर? ओमफ्राय आं फैबाथाय मानो गसंलाजोबो नोंसोर? गिदिर लेभेल ना आङो। जै फंबाय जायजों फैबाय मानसिफ्रा गसंजोबाबा गवा बिसोर। सनमान लानांगौ ना बिसोर जोंखौहाय। ना मा होनो फंबाय? जोंखौ फुरा सनमान दोनो आरोना बिसोर। माबानिफ्राय सुटियाव फैनायखौ मिलानि दिउटिनिफ्राय तेजपुरनिफ्राय फैनाया आखायाव लाख केस लाना फैनानै सानानै दंजोबो। फाग्लालै आलदा हिनजाव जाबाय दाथ' नों दाना। बा खानायाबो फाग्ला लाबोय साफुजों दुगैनानै गुफुर जादों जादों। आंना गन्थ'आनो आरो 3 बिगा गायगोन। नोंहाबा जामानि खदै गलाजोबो फाग्ला सियान। फाग्लालै बे लावा इखोमबो बोरो जेरै लाव एरै जालांसिनथारबाय बेलै मानसियाबो। आइया सैमायाबो न' सिङावसो दंफैयो बिखिया। लागाव न' मोनफैबाय नालाय अलसियाथ' बाराखा। आयौ फाग्लामोनलै बे उन्दैयाव बे नोंमोन ना फंबाय? आयौ खय मासनि खयसा मायथाइनि फटक जाखोलै सयथि नायलाय माबायदिमोन मानसिया। आइसो मानिमोन बे जायगाया? बियो माबानिसोमोनलै मा मोनथाय बबेनि? ओरै एकदम गोजानथारलै, साबो नङा खोलाबो नङा मारैबा गोजानथारमोन। मा जायगा मोनथाय? माथो आं गेंटक बायदिसो नुखो। जानो बेबायदि मोनदों नै, आं आनैमोननिसो थांफादोंना। नंगौ उन्दैयाव फाग्ला मोनलै बेखौनो मानसिखौ नायलाय उन्दैयाव सिलसर नुखायो फाग्लाखौ। औ दामि। आयौ जुथाफ्रा नायदो, लंपेन्टफ्रा इखोमबो आर'नाइफ्रा नायदो। आइसो
गस्ला सारगार नायब्रा नोङो बिफानिखौ गानलांखादों ना मिजिं गोनांनो ओमफ्राय बाय नोंसोर दहाय मोनसे खोथा खोन्थानो होन्दोंमोन जेनेबा मा खोथा खोन्थानो नागिरामोन दहाय माबा सिमां ना मा होनामोन नोङो सिमांसो नुदोंमोन आङो मा सिमां दिनै हरावब्रा माब्रा मारै सिमां नुबाय औ माने उन्दुनाया बिराद मोजां उन्दुखादोंमोन आं खायस्ला जालायनानै मारै उन्दुआमोन नों पसिखौ खोन्थालाय दे मारै उन्दुआमोन नों दे स्टाइलफोरखौ खोन्थाग्रोलाय दिनै मोनायाव औ आं बोरै उन्दुदोंमोनलै ना बोरैमोनलाय बिदिनो बिदि ओरै ओमफ्राय मा सिमां नुवा होनोमोन दे फोरमायलाय एसे इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनो आरोना बुंबाबो जायाब्रा फाग्लासो अ सरि एकदमबारे मेगनबो गेवा माबो गेवा ओरै बोखारनो नागिरो जाया ओमफ्राय मोनसे माने खंखर बायदि आरो माने मा होनोमोनलाय बिदिखौ माने दन्द्रा सुरंग औ दाना थांबाय जाहैदों जों सानैजों बिरादनो देन्जार थांबाय आरो हाब दंबावो सिमाङाव फाग्ला जाबाबो जाया आच्छा सानैजों आच्छा ओमफ्राय दाना थाङै थांबाय थांनानै एकदमबारे जोबा लामायानो थांबाव जोबा सुरंगआ औ जों ओंखारफिननो लामाखौ मोनासैब्रा जों सानैल' आरो ओमफ्राय मोनसे देन्जार बुस्थु मोनहैबाय जायो जों सानैजों बबेहाय सुरंग सिङाव औ सुरंग सिङाव हाबलांनानै ओमफ्रायहाय बेयाव मा मोनदों मिथियाय एथ' खस्थ' थांबाय नै थांफिनबाय जायो ओमफ्राय खस्थ' थांबाय सिमाङाव ओमफ्राय थांफिनबाय गोगोम राजोंबावबाय जाहैदों गालि ओंखारदों ओमफ्राय आथिं सिङाव दंना बिखाया सोंबाय फुङाव हाला सिखारोना थाब फोजागोरो आं ओंखायनो सोनो बाखायो बेखौ न' सिङाव ओमफ्राय आरो फोजागोरबाय थाल मोनबाय आं सिमां नङालै बे मोनसे सिमाङा बे सिमाङा नोंलाय फाला सिमांखौ बयबो बिसास खालामखाया नंगौब्रा ए रियेल नो मानो थगायनांगौ